10 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसा एकदम माइनर गर्ल दाख्लैनिफ्राय खौरां नुनो मोनबाय थानाय बे हिन्जावसाखौ सोर लांसुनिया लांदोंमोन आरो मा खालामहैदों खौरांखौ नैबेयाव एमारजेन्सिबाबो फोसावनो गोनां जासिगोन मानो होनोब्ला जोंहा खावलायथाब हरनायलाय दिनै मा जाखो माब्रै सोरनि दैदेननायाव आं खौरांखौ फुल डिटेलाव लाबोनो थांगासिनो दङ मोनसे समावहाय बे खौरांखौ फोसावगासिनो दंमोन जे क'क्राझार जिल्लानि सिख्लासाया जाय माइनर उन्दै हिन्जावसा 11 बोसोरल' आरो हौवासाया धेकियाजुलिनि जाय बे खामानिखौ मावदों आरो लांदों साननो गोनां बेबो बर'आनो खौरांखौ जागायैनि सिगां बर'फोरा दायो खौसे जानायनि सम फैबाय नामा दिनैनि दिनावहाय सोरबा नैबेखौ नुफिनोब्ला गन्थङाव दै हाबो যি সময়লৈকে বড়োলেণ্ডৰ সৃষ্টি নহয় সেই সময়লৈকে সংগ্ৰাম কৰি যোৱাৰ কাৰণে আজি আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হ'বলৈ ওলাইছো মোৰ লগত आरो बिनि सायावनो मा बुंगासिनो दं सोर माब्रै बुंजानो मोनखो बे बेसेबां सैथो बेखौ एनालाइज खालामग्रो দেখিছে ইয়াত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই স্লোগান দিছিলে আগতে তেওঁৰ স্লোগান আছিলে ডিভাইড আছাম 50-50 ছাত্ৰ নেতা হৈ পেলাই ৰাইজক ক'লে ডিভাইড আছাম 50-50 আমাক বড়োলেণ্ড লাগিব এতিয়া আজি কুকুৰাঝাৰত মই যিমান মানুহ লগ পাইছোঁ চবেই মোক কৈছে যে এতিয়া প্ৰমোদ বড়োৰ স্লোগান হৈছে ডিভাইড মানি 50-50 কুকুৰাঝাৰলৈ যিমান পইচা আহে আধা পইচা তেওঁ ল'ব আৰু আধা পইচা দিছপুৰত দিব বিজেপি নেতাসকলক দিব যিজন মানুহে ছাত্ৰ নেতা হৈ পেলাই ডিভাইড আছাম 50-50 বুলি কৈ বড়োলেণ্ড লাগে বুলি কৈ আন্দোলন কৰিলে এতিয়া যেই ক্ষমতা পাই গ'ল এতিয়া ডিভাইড আছাম 50-50 বাদ দিলে ডিভাইড মানি 50-50 আজি এনেকুৱা কথা ওলাইছে যে যোনে বড়োলেণ্ডৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিলে সঁচা মিছা মই নাজানো মোক মানুহে কৈ আছে যে যোনে বড়োলেণ্ড লাগে বুলি কৈছিলে এতিয়া বেংগলোৰত লেণ্ড কিনিছে দিল্লীত লেণ্ড কিনিছে এই কথা এতিয়া কুকুৰাঝাৰ মানুহৰ মুখে গতিকে এই ধৰণৰ যি দুৰ্নীতি আৰু ভ্ৰষ্টাচাৰে গোটেই বিটিআৰখনত চানি ধৰিছে তাৰ বিৰুদ্ধে আজি এই অঞ্চলৰ ৰাইজে কংগ্ৰেছক বিকল্প হিচাপে লৈছে আৰু কংগ্ৰেছৰ মঞ্চখন শক্তিশালী কৰি অহা সময়ত এই অঞ্চলৰ লগতে গোটেই দেশত ধৰ্মনিৰপেক্ষ সামাজিক ৰাজনৈতিক যিটো পৰিৱেশ আমি নিৰ্মাণ কৰাৰ সপোন দেখিছোঁ সেই পৰিৱেশ নিৰ্মাণ কৰিবৰ কাৰণে আমি আজিৰ পৰা কাম আৰম্ভ কৰিছোঁ दिनैनि दिनाव नैबेफोरखौ जोङो सोरां मोखाङाव लाबोफिनोब्ला खायफा लाजियो गन्थं हायो राजखान्थिजों लाबालाब पलिटिकेलजों खारफानानै थाइसे थाइनै मोनजाबाय न' मोनसे मोनबाय सोरबा गारि गंसे मोनबाय सोरबा मबाइल मोनसे मोनबाय नैबेखौ लानानैनो हारिया सोरबा हारिनि थाखाय बुङोबाथाय खेंसालियाब्लाबो खें गावहरग्रा दङ सोरबा बुंगोन उमुखखौ मानो बुङा उमुखखौ मानो बुङा नोंहा मानो मोदोमाव नांदों मानो होनब्ला नोंबो बैसोरजों दङ बा बैसोरजों दङ सोरखौबा बुङोबा नोंहा बिखायाव नाङो थाइसे थाइनै मोनजानायनि थाखाय नैबे साननो गोनां दिनैनि दिनावहाय आरो नै बेल' नङा दामबावगासिनो दङ बर'जों बर' जालायबाय था बेफोर टाइप जों बर'आ लाबोबा बेफोर खौरांखौ गाज्रि जायो আকৌ জ্বলিব নেকি বিটিআৰ অবড়োৰ বিৰুদ্ধে চলিব উচ্ছেদ অবড়ো পৰিয়ালক জাননী প্ৰমোদ বড়ো প্ৰশাসনৰ নীৰৱ বিজেপি ক্ষুব্ধ অবড়ো আকৌ বড়ো ভূমিলৈ ঘূৰি আহিব নেকি 90 দশকৰ বিভীষিকা আকৌ পুনৰাবৃত্তি ঘটিব নেকি গোষ্ঠী সংঘৰ্ষৰ ভয়ংকৰ দিনবোৰৰ হঠাৎ এই শংকা ঘনীভূত হৈছে বিটিআৰত थ' नोंथांमोना नुबाय बेजोंनो लोगोसे फिन खेब आङो नैबेयावबो खौरां होनो गोसो जाबावो बे चेनेलावबो जोंहा मानगोनां आब' रिया ब्रह्मआ खावलायहरनायलाय फुङावनो आगै बेखौ माने एसे खिथानानै होदो प्रिमियार श' जानो थांगासिनो दं रोदा सावथुना 9 सेप्तेम्बरावहाय दा आब'आ फोरमायहरबावदों बेयो जागोन जोंहा फार्स्ट श'खौ आब'आ देखायो गावनि मोनफ्रोमबो फिल्म ओंखारनायाव बिथांजोआ देखायो होननानै आं खोनानो मोन्दों रामफल बिलनि मा फिल्म मोनलाय बेयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय ओरै हाइवेजों गसाइगाव थांग्राजों थांबाय थाबानो मोनो बेवहाय फार्स्ट श'खौ आब'आ देखायो दाख्लैबो आं गायसननायफोरखौ नुदों थ' बे आब'नि गुरै खावलायनायमोन थ' गासैबो नेनानै थादो आरो फुजाफ्राव माफ्राव जायफ्रा देखायनो लांनो गोसो नोंथांमोना कानेक्टेड थाबाय थाबानो जाबाय जायफ्रा दिहुनगिरिफोर आब'मोनजों आरो लोगोसे
लास्ट खौराङा नैबेसो गथ'आ दा अबेनिमोन दाख्लै खौराङाव फोसावदोंमोन जे ओरैबायदि गथ'खौहाय क'क्राझारनि होननानै फोसावदोंमोन जाय हिन्जावसा गथ' उन्दै माइनर बेखौ लांनायखौ क'क्राझारनि होननानै फोसावनाया दिनैहाय आंखौहाय खावलायहरफिनबाय इमारजेन्सि बिथांमोना दाख्लै फोसावदोंमोन ओरैबायदि गासैनिसिमबो गुरै खावलायनाय सावगारियाव नुनाय हिन्जावसाखौ बे लोगोआव थाफानाय सेंग्रा किडनापिं खावनानै लाना थांदों। जाथाया जादों तामिलनाडु त्रिपुर डिस्ट्रिक्टआव हिन्जावसानि थागिबि जायगा क'क्राझार बिदि लिरदोंमोन सेंग्रानि थागिबि जायगाया दिखियाजुलि हिन्जावसानि बैसोआ 11 बोसोर बैसोनि हौवासानि बैसोआ 30 बोसोर बैसोनि जोंनि आकाश पाताल देरसिनबाव बारा जागोन। जाय जाथाय खालामदों बिथाङा खारग'नायखौ लुबैदोंब्ला हिन्जावसाखौ जोंनिसिम थाबैनो गथाय हरफिन नङाब्ला गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन मानोना हिन्जावसाया उन्दै बैसोनि बे केसआ किडनेपिं आरो जिनाहारि पक्स'आव थाङो आयेनाव गोग्लैगोन। हौवासानि न'खरनि आरो लोगोफोरा मिथिगौब्ला थाबैनो फोरमायहर नङाब्ला जों बिनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन होननानै चेन्नाइ बड' ससाइटिया बेखौहाय फोसावदोंमोन जोंहा पेजआवहाय। दा फैयै फैयै जों खौरांखौ मोननो हाबाय आंनो खावलायहरबाय जे बे खौरांखौ थाबैनो आपडेट हो ब्रादार होननानै बुंहरदों। जोंहा एक्स एनडिबि आरो चेन्नाइ बड' एस'सिएशननि नाजानायाव बै गथ'खौहाय हमनानै लाबोनो मोनबाय। आं दायो खौरां मोनफिननाय बायदिब्ला बिथांमोना फोरमायदों हिन्जावसानि थागिबि जायगाया चिरां खुंग्रिं सारागुरि सान्तिपुर रौनिखाथा सेंग्रानि थागिबिया दिखियाजुलि हिन्जावसानि बैसोआ 11 बोसोरल' हौवासाया 30 बोसोरनिबो बारा जागोन। बर'आनो बर'खौ अयथासार खालामनाय मासे लांसुनिया जाखो। दा बिथांमोना फोरमायहरबावनाय बायदिब्ला एक्स एनडिबि आदामोनखौ आरो चेन्नाइ बड' एस'सिएशनखौ जोङो साबायखर बावनांगोन। नांगौ समाव बिथांमोना हेफाजाब मदद गावसिनि बानाय मेंनाय गावसिनि खरसाखौ गारनानैब्लाबो दायो हिन्जावसाखौ न'सिम लाबोगासिनो दं होननानै आंनो खौरां दैथायहरदों। थ' नोंथांमोन गासैबो नायगिरिफ्राबो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होनो हागोन भिडिअनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों आरो सोरबाफोर मददनि गोनां जायोब्ला बिदिनो आरोबाव दाब दाब जायगायाव थानाय बर'फ्राबो एक्स एनडिबि आदामोन आरो जोंहा बिदिनो गोबांथार बर'फोर थाहैनाय दं बिसोरखौ हेफाजाब मोननो खावलायबानो जाबाय। इउनाइटेड फराम एक्स एनडिबि आदामोना नाजागासिनो आरो दायो बे मेन खौराङा सनितपुर जिल्लानि एक्स एनडिबि आदामोना बेखौ मावदों होननानै आंनो फोरमायहरदों। लोगोसे अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबसुआबो जोंहा बेफोरबायदि खामानियाव बिबानखौ मोजां लायोब्ला सापर्ट होदेरोब्ला जोबोद मोजां जागोन। सिगांनि समावबो जों नुबोदोंमोन जेब्ला प्रमद बर' सारनि दैदेननाय समाव एक्सनफोर लानाय। थ' बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गोसो गोरबोनिफ्राय सिदोब सिदोब अखा हागासिनो।